खुलुमबाय नलेज मिडिया एन्ड एनालाइसिसआव नोंथांमोनखौ बरायबाय। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारा मोनसे बाथ्रा बुंदोंमा। खौरांगिरिफोरा मोनसे बाथ्रा सोंदोंमोन जे प्रमद बर'आ लायनो रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय बहननायनि थाखाय जेबो खामानि मावाखै बा खामानिखौनो मावाखै। बेबादि सोंनायाव प्रमद बर' बिथाङा ओरैबायदि बुंनो नाजादों, बिथाङा जेरै बुंदों बेखौ डाइरेक्ट बुंलिया नोंथांमोननो, आंनि बायदि बुंनाय मोनबो सीसी केमेराया बिथाङा मा मावदों मावाखै बेखौ नुनो थाङा। बेखौ नुगोन मात्र मायो इसोरनि सीसी केमेराया, इसोरनि गसाइनि सीसी केमेरायासो बेखौ नुगोन। स' गसाइनि सीसी केमेराखौ थांनानै जुदि खेवनानै नायोब्ला प्रमद बर'आ मा मावदो मा मावाखै बेखौ नुनो मोनगोन होनना बिथाङा फोरमायनो नाजादों। बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबावदों, बिथाङा मा मावदों मावाखै रन्जन दैमारि बिथांखौ बा माखासे एनडिएफबिनि केडारफोरखौ जेलनिफ्राय बरननायनि थाखाय मा मावदों मावाखै बेखौ एडभार्टाइज खालामनो गोसो जायाखै बा क्रेडिट लानो गोसो जायाखै। आं ओरै मावदों होननानै बिथाङा बुंना लानो गोसो जायाखै आरो बिथाङा बुङाखैबो। बेनिखायनो बिथाङा इसोरनि सीसी केमेराखौ खेवनानै नायोब्लासो नुगोन बेबायदि इंगित होदों। स' आं सानो बे मोनसे इमोसनेल सेन्टेन्स। गोबां जोंनि रायजो राजाफोरा प्रमद बर' बिथांखौ जेबो मावाखै बिदि बुंनो नाजायो। आसलते सासे लिडारखौ जाय हारिनि थाखाय एसेबां धरनाबो खालामबोबाय, गोबां दाबि गोबां खामानिबो मावबाय, बिथांखौ जों जेबो मावाखै बे सेन्टेन्सखौ आसलते बुंनाया गोरोन्थि। नोंगो पलिटिकेलि माबा मोनसे बुंनाया बाथ्राया बेलेग। स' बिथांखौ जेबो मावाखै बे सेन्टेन्सखौ जों बुंस्लायस्लाय बिथाङा मानो एसेबां स्ल' मावदो, बिथाङा आमुखखौ माब्ला मावगोन, बेखौ बेसेबां गोबावनि उनाव मावगोन, बेबायदि कुइसन सोंनायासो बेस्ट होननानै आं सानो, बा बेबायदि बुंनायासो बेस्ट होनना सानो। स' पलिटिकेल कुइसननि एन्सारखौ बिथाङा इमोसनेलिसो होदों होननानै आं सानो। स' बे मोनसे इमोसनेल बा बाङाय पलिटिकेलबो थाहैबाय, नङा होमबा? थारैनो नोंथांमोना साংবাদিকफोरनि सिगाङाव जा बाथ्रा बुंदों बेखौ नुजोबखाबाय, बेयाव बुंनो गोनां जेबो गैया। जास्ट बिथाङा बै बुंनाय बाथ्राखौ आं लानानै फैदो जे बिथाङा मा मावदों मावाखै इसोरनि सीसी केमेरायाव थांनानै नायहैबासो नुगोन। दा नोंथांमोनखौ आं सोंगोन, इसोरनि सीसी केमेराया माखौ बुंदों? इसोरनि खाथियावथ' सीसी केमेरा थाया। इसोरनि सीसी केमेराखौ नायनो गोनांबा जों इसोरा जेराव थायो बेयाव थांनांगोन। बेयावथ' जों गोथाङै थांनो हाखाया, थैबासो थांनो हागोन। नाथाय जोङो बेखौ नुगोन बोरै? नोंथांमोनाव मोनसे बाथ्रा बुंनानै, जेबो इसोरनि सीसी केमेरा होननाय जेबो मुवा गैया बा बेबायदि जेबो जन्त्र गैया। इसोरनि सीसी केमेराया जाहैबाय बिथांनि केरियार। बिथाङा दिनैसिमहालागै मा मावखो बेखौ माने फारि फारि डाटाफोरखौ दिहुनना नायबा मा मावदों मावाखै बेखौ मिथिगोन। बेयाव सीसी केमेरानि गोनांथि गैया, नङा होमबा? आरो लोगोसे जों बोरै मिथिगोन बे बाथ्राखौ? पाब्लिक अपिनियन। जुदि जों पाब्लिक अपिनियन नायोबा सोर बांसिन खामानि मावदों मावाखै, जुदि पाब्लिक अपिनियनखौ जोङो नायोबा, जे गासै बर' सुबुंफोरनि गेजेराव जुदि डिबेट खालामलायोबा सोर बांसिन मावदों मावाखै, बयनिख्रुइ बांसिन जुदि बुङोबा बहुद मावदो, अब्ला बिथाङा जागोन माबा मोनसे मावदो। आरो जुदि बांसिनानो बुङोबा जेबो मावाखै, अब्ला जागोन प्रमद बर' सारा जेबो मावाखै। बास बेनो सीसी केमेरा। स' बेवहाय जोङो इसोरनि सीसी केमेराखौ नायगिनो गोनांथि गैया। बेखिनियाव नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंनो नाय, आमुक लिडारा ओरै मावदो, आमुक लिडारा जेबो मावाखै, बै लिडारा ओरै मावाखै, बेफोरथ' पलिटिकेल लेक्सारखा। स' उफेर इलेक्सन फैगासिनो दं। स' उफेर इलेक्सन फैबाय नालाय बेबायदि मावनाय मावै बे बाथ्राफोरा फैखासिगोन। सोरबा बुंगोन आमुगा मावदो, सोरबा बुंदो आमुगा मावाखै, बेबायदि जाखासिगोन, नङा होमबा? जों पाब्लिकआथ' बेफोरखौ आजिखालि बुजिजोबखानाय जाबाय। स' पाब्लिकआ बुङोबा जे मावदो अब्लासो मावदो, आरो पाब्लिकआ जुदि बुङोबा मावाखै अब्ला मावाखै। बास बेनो जाबाय सीसी केमेरा, नङा होमबा? स' सीसी केमेरानि मिनिंखौ नोंथांमोना आङो एसे माने पलिटिकेलि बुजायनो नाजादो। स' नोंथांमोना बै सीसी केमेराखौ मा सानो आं मिथिया, नोंथांमोना कमेन्टआव लिरबानो जाबाय। स' प्रमद बर' सारा मा बुंनो नाजादोंमोन नोंथांमोना बिथांनि जिथु साংবাদিকफोरनि सिगाङाव बुंनाय बाथ्रा बेखौ नायबा नोंथांमोना नुगोन। बिथाङा भेन्सार स्कुलनिबो माखासे बाथ्रा होनदो। भेन्सार स्कुल बे सोदोबा बा भेन्सार सोदोबा जेन बिटिआरआव थाया, बर' भूमियाव थाया, बेखौनो बिथाङा थांखि लादों होनना बिथाङा बुंनो नागिरदों। आरो बिथाङा मोनसे इनफरमेसन होबावदों मा, बड'लेण्ड एजुकेसन पलिसि, बिटिआर एजुकेसन पलिसि, बेवहाय मा थागोन बिथाङा क्लियार खालामनानै होआखै। स' बेवहाय आं मोनसे बाथ्राखौ बुंगोन, बै जा एजुकेसन पलिसि लादों, थारैनो बिथाङा अभिज्ञता गोनांखा। बिथाङा सानखागोन जे बर'नि सार्थखौ
इसेबाबो रैखा खालामनो बिथाङा नाजाखागोन। स' बे एजुकेसन पलिसियाव मा फैगोन समाजो खिन्थागोन, जों दा जेबो मिथिथ'वा, बिनि जेबो जोङो मोनाखै, ए टु जेड जेबो मिथिथ'वाखै। आं बेखौनो रिकुवेस्ट खालामगोन बिटिआरनि सरकारखौ, प्रमद बर' सारखौ, बा जाय बिथांमोना दिनै सरकाराव दोङो, उल्था हान्जायाव दोङो, बिथांमोनखौ बुंगोन जे बेवहाय ओरैबायदि बिथिं थानांगोन जेन जोंनि बर' मिडियामा खहा जाया, जेन जोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरिफोरा गोख्रोङै क्लास खालामो, जेन इसेबो माने थगाय थसि खालामनो हाया, टाइम पास खालामनो हाया, बेनि मोनसे बेबस्था लानांगोन होननानै आं बुंगोन। मानो होनोबा दिनै जोंनि फरायसालिफोरनि हालोदा गाज्रि जानायनि मोनसे कारना जाबाय फोरोंगिरियाबो। स' फोरोंगिरि बिथांमोनखौ जुदि कारा खालामबासो फोरोंगिरिफोरा मोजां क्लास खालामगोन, नङा होमबा? कारा खालामाबा मानो मोजां क्लास खालामनो? स' रावबो जुदि हमफैयानो बा हमग्रायानो गैयाबा, बुंग्रायानो गैयाबा, बिथांमोना मानो क्लास खालामनो? स' ओरैबायदि मोनसे अपसन लाखि, फरायसाफोराबो मास्ट बि फरायनो गोनां जायो आरो फोरोंगिरिफोराबो मोजाङै क्लास खालामनो गोनां जायो, जेन गियो क्लास खालामाबा माबा मोनसे खैफोद फैगोन आंनि साख्रियाव, जेन बेबायदि गियो, बेखौनो आं लुबैयो। आरो लोगोसे मोनसे बाथ्रा बुंबावगोन, बै गोदान जि एजुकेसन पलिसि लानानै फैदो, बेवहाय ओरैबायदि मोनसे सिस्टेमखौ लाना फै जेन बै गथ'फोरनि गार्जेनफोरा बेवहाय इसेबाबो इनभल्भ जाफानानै फोरोंगिरिफोरा मा मावदों मावाखै बेखौ इसेबाबो नोजोर होनो हायो। दिनै जोंनि बर' समाजाव ओरैबायदि गार्जेन दोङो, क्लास जाबाबो जायाबाबो, रोंदोबाबो रोङाखैबाबो माब्लाबाबो फरायसालियाव फैनानै कमप्लेन होआ, अथ'स' गासैबो गार्जेनफोरानो कमप्लेन होनो हानायनि मोन्थाय दं। बेबायदि कमप्लेन होयैनि थाखायनो गासैबो मन मानि खालामबोदों आरो जोंनि मिडियामा, जोंनि सोलोंथाइया दिनै बरबाद जानायनि लामायाव थांगासिनो दं। आरो जोंनि रिजाल्टखौ नोंथांमोना मिथिगौ, आरो जोंनि बै फरायसालिफोरनिफ्राय, सरकारि फरायसालिफोरनिफ्राय ओंखारबोनाय स्टुडेन्टफोरनि जि क्वालिटि, बे क्वालिटिया मेक्सिमामानो थार्ड क्लास होननानै मिथिगो। नाथाय मिथिसेयावबो जों दिनैसिम बेखौ कारा खालामनो हायाखै। बिटिआरनि सरकारखौ आं बेखौनो रिकुवेस्ट खालामबावगोन जेन बिथांमोना ओरैबायदि मोनसे पलिसि लायो, मोनसे स्कुलनि सोरगिदिं थानाय समाजा जेन फोरोंगिरिफोरखौ गोख्रों नोजोर लाखियो, आरो बेबायदि गोख्रों नोजोर लाखियैनि थाखायनो दिनै जोंनि मिडियामनि हालोदा बेबायदि जिर'। दिनैनि समाव बे बाथ्राखौ आङो बुंनो गोनां मानो जादों नाय, जोंनि फरायसालिफोरा जाय थासारियाव दं दा, बै थासारि हिसाबै बेबायदि कारा खालामाबा जेबो राहा गैया। नोंगौ बेबायदि कारा खालामबा गोबाङानो गाज्रि मोनखागोन, नाथाय खालामनायनि बादै राहाबो गैया। जुदि मोजां मोजां जुदि स्टुडेन्ट नांगौ जादोंबा, गुबुन जौगानाय हारिजों जुदि कम्पिटिसन नांनो लुबैदोंबा खम समनि गेजेरावनो, अब्ला जों माबा मोनसे बेबायदि इसेबाबो माने नांनायनि बारा गोरा खालामनांगोन होननानै सानो। आं बुंनाय बायदि नङा, गुबुन रोखोमैबाबो गोरा खालामथारनांगोन। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे नलेज मोनबाय, आरो जुदि नलेज मोनबायबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम, आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै अलखौबो थुनो दाबाव। स' थेंक इउ, बाय बाय।